खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय मोनसे ब्रेकिं निउज होनो नागिरदों बिसायख'थिनि भट साननायनि सिगां समावनो क'क्राझार हालं बाजाराव थांनाय मोनायाव UPPLनि लाइमोन मावख'आव सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावो। बे जाथाया मोनानि 12 रिंगासो समाव जादोंमोन। दुथांफोरा गुलि गावनानै खारखोमालाङो। मोनानि सुजुग लानानै एबा खोमसिनि सुजुग लानानै दुथांफोरा गुलि गावहरनानै खारलाङो। बे गुलि गावलायनायाव जोंनिसिम खौरां मोननाय बायदिब्ला रावबो सुबुङानो जेबो खहा जायाखै एबा जेबो जखमबो जायाखै। UPPLनि लाइमोन मावख'आव UPPLनि लाइमोन मावथिफ्रा दंमोनब्लाबो जेबो खहा जायाखै। बिसायख'थिनि भट साननायनि सिगां बेबायदि जाथाय जानाया बयनिबो गोसोआव गिख्रंखांनाय फैदों। मख'नो गोनांदि जायगानिफ्राय गरथाम गोथां गुलिबो मोननो हायो। मख'नो गोनांदि फैगौ मे खालाराव भट साननाया जागोन। बै सानखालिनो मोनथिगोन आसामाव सोरनि सोरखार जागोन। क'क्राझारनि हालं बाजाराव गुलि गावलायनाय जाथायनि सायाव एबा UPPLनि मावख'आव गुलि गावनायनि जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसा नागिरसंगासिनो दङ। पुलिसा गोख्रोङै नागिरसंदों, नाथाय दासिमबो बे जाथायखौ सोर मावदों मिथिनो मोननाय जायाखै। फिन बुंफिनदों क'क्राझाराव UPPLनि लाइमोन मावख'आव सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावहरो। बे गुलि गावहरनायाव जेबो खहा जानाय जोंनिसिम दाबो रादाब सफैयाखै। क'क्राझारनि बेबायदि जाथाय मावनायाव एबा UPPLनि मावख'आव गुलि गावहरनायखौ सोर खालामदों दासिम नाथाय खौरां मोननाय जायाखै एबा रावखौबो हमनो हानाय जायाखै। गुबुन मोनसे रादाबाव फैनि हादोरारि रादाब बिजों टिभि चेनेलफ्रा विधानसभा बिसायख'थिनि फिथाइनि सायाव एक्जिट पल 2026खौ फोसावबाय। रिपाब्लिक, CNX, ABP, आजतक, TV9, इन्डिया टिभि आरो जी निउज लोगोसे गुबुन गुबुन हादोरारि रादाब बिजोंनि टिभि चेनेलफोरनि एक्जिट पल बायदिब्ला भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजाफ्रानो बांसिन मासि मोनगोन होननानै एक्जिट पल फोसावदों। फिन बुंफिनदों एक्जिट पल बायदिब्ला हादोरारि टिभि चेनेलनि एक्जिट पल बायदिब्ला आसामाव फिन भारतीय जनता पार्टी मित्र ज'टानो सोरखार दाफिनगोन होननानै फोसावदों। फिन आसामाव भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजानि सोरखारा फैफिनगोन होननानै एक्जिट पलनि बायदिब्ला इसारा मोनदों। मख'नाया मोजांदि एक्जिट पलआ माब्लाबा आबुं थारबो जानो हायो आरो माब्लाबा नंखाय एबा थार जायाबो जानो हागौ। बेखिनियाव मोनसे रादाब होनो नागिरबावदों 2 मे खालाराव भट साननायखौ नोजोर होना आबखारि बिफाना फैगौ 2 आरो 3 मे खालाराव दुलाराय हादोरसायावनो ड्राइ डे फोसावदों। फिन बुंफिनदों फैगौ 2 आरो 3 मे खालाराव हादोरसायाव ड्राइ डे फोसावदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। नोंथांमोना बड'लेण्ड निउज 24खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।